কি দুনিয়া লাগিছে বে नुदों ना लोगोफोर नै কি মজা চিকেন লেগ পিস बे जाहैबाय बयलारनि बिखा इनिफ्राय आमाय थुखोल लोगोफोर सायखं इउटुब चेनेलाव बयखौबो बार हरबाय दिनै गोदान भिडिअ मोनसे ब्लग भिडिअ मोनसे लाना फैलायबाय नोंथांमोननि सिगाङाव जोंनाथ' दखाना मैया अपेनिं जाबाय नालाय इनिफ्राय दाथ' बेयावहाय जोङो माने गोबां सिस्टेम आइटेम बानायगोन बेयावहाय जोङो बानायगोन चिकेन पक'रा ओमफ्राय लेग पिस चिकेन बिरियानि बिदिनो बानायगोन नालाय ओमफ्राय जोङो दायो लागासिनो दं आरोना बेदरखौ नै लाबाय जोङो बेदरखौ गोगोम लाबाय 7 केजि लाबाय दिनै फार्स्ट ना दिनै अपेनिं 8 केजि जाबावबाय नैबे सेरसे लाबावबाय पान्जा नैबेबो आइटेमा नैबेबो दं बेनिफ्राय जोंनियाव स्पेशल नैबे थागोन आरोना लिभारजों आमाय थुखुलजों बिखाजों बेयो सामफ्रामबो मोनगोन बेखौ आमाय थुखुल बिखाखौ जोङो बेखौहाय माने सामफ्रामबो एवगोन आरोना आमाय थुखुल बिखा इनिफ्राय जोंनियाव मोनबावगोन नोंथांमोना अमा बेदरबो मोनजागोन जोंनियाव अमा हांनायबो मोनगोन बेनिफ्राय लोगोसे आरो नोंथांमोना मोनबावगोन बोरमा बेदरबो मोनगोन आरोना मा फंबाय दे नै बेयावहाय लाबाय माखासे माल दङ बेयावहाय नै जोंना बेदरा लाखाबायनोसै दावदैबो दं माने साव संगोन नालाय साव एवगोन नालाय ओमफ्राय आथा गासिबो जों जगारफोरखौ लाजोबबाय गांखङा आलादा बेनिफ्राय नैबे जाहैबाय चिकेन बिरियानियाव होग्रा बियो चिकेन बिरियानि बे आलादा बेनिफ्राय लेग पिसा आलादा नै दंबावो बेयाव माथाम दंबावो दाननो बेदरखौ लाबाय बेदरखौ लानानै दायो जोङो दखानसिम थांगासिनो दं बिनि আজি আমি কি আইটেম বনাবো ফার্স্টত আজি আমি চিকেন লেগ পিস চিকেন পকোড়া চিকেন ললিপপ চাউমিন এইবিলাক বনাবো নহয় আজি नै बिनो दखाना मैया अपेनिं खालामबाय थालिर दंफां दंलायो नै मैया अपेनिं खालामदों नालाय दा माबोरै संगोन एसे संनायफोरखौबो देखायनोसै दिनै माने मा संनाय जागोन बेफोरखौ देखायनोसै आरोना नोंथांमोना देखायगोन दा मैया फुजा होदोंमोन लायनानै गैया बाना लांबाय थादो दिनैनि ब्लगखौ जोबजासिम लोगोफोर बे जाहैबाय बयलारनि बिखा इनिफ्राय आमाय थुखोल बरिया एवनोसै बेखौ जोंनाव नैबे आइटेमखौ मोनबाय थागोन आरोना बिखाजों आमाय थुखोलखौजों चिकेन लेग पिस बेयो बेनिफ्राय चाउमिनखौ रुनानै दोनबाय नै ओमफ्राय आमलेटबो मोनजागोन आमलेट एग रुल बायदिसिना मोनगोन आरोना मा होयो बेयाव एसे नायना ला नै आइटेमा गोबां दं बारा नङा लोगोफोर खम दामावनो मोनजागोन बिनि एटु কি হ'ব লেগ পিস চিকেন লেগ পিস मजा कि दुनिया लागिसे बे नुदों ना लोगोफोर नै कि मजा फै जाफै नोंथांमोननि थाखायनो बानायदों नै लोगोफोर एसे खमावनो मोनजागोन बारा लाया नोंसिनिफ्राय नै भात चिकन तंदूरी नै आदैया अर्डार होफैबायानो मोनथाम नांगौनो आदैनो ये मेरा ऑर्डर है मोनबेसे नांगौ नोंनो 8टा नै आदैया अर्डार होफैबायानो 8टा नांगौनो आदैना 8टा नैबे जागोन पक'रा चिकेन पक'रा चिकेन चाउमिन नैबे आरोना ओमफ्राय नैबेथ' चिकेन लेग पिस जाबाय दिनै माने आइटेमा खम दै दिनै माने बयलारनिल' बेलेग बुस्थुफ्रा गैथ'वा दिनै माने गोदानसो नालाय दिनै आइटेमखौ माने बारा लाथ'वाखै दिनै एसे खम आइटेमा नैबेयाव जासिगोन चिकेन पक'रा चिकेन लेग पिसखौ बेयाव एवनोसै नैबे जाबाय साव चाउमिन
नैबे खिन्थु गोथाव जागोन दै लोगोफोर नै बियो बिराद गोथाव जागोन बियो लेग पिसआ बेखौ जानांगोन मोनसे दा चाउमिन चिकेन चाउमिन लेग पिस दे चिकेन लेग पिस ना बेनो itu चिकेन लेग पिस itu half done হয়ে গেছে बियो दा हाफ फ्राय जाबाय बेनिफ्राय जुदि सोरनोबा नांगौब्ला दा एवनानै हरनोसै आरोना दा बियो माने बर्तमान हाफ फ्राय हाफ बयल बर्तमान हाफ बयल खालामनानै दोनथ'बाय सोरबा जायोब्ला माने गरम खालामना हरगोन ओइ बन्द खालाम आया तो हाफ बयल खालामै दोनथ'दों आरोना मजा नुखादों दा कालारखौ नै जाथावना नुखादों दा नै दङ नै बेयावहाय नै बियो नै बेखौबो बयल खालामनानै दोनबाय माने बियो बिखा इनिफ्राय आमाय थुखोल आरोना ओमफ्राय नैबे चिकेन पक'रा नैयो चिकेन पक'रा नैयो बेयो जाहैबाय आथिं बयलार आथिं बारा नङा दामा लोगोफोर जाफैबानो जाबाय बयलार आथिं बया बयल खालामखाबाय ओमफ्राय दा नैबे आसिखौ गारदों आरोना तो गाइसमोन नैबे जालायबाय चिकेन पक'रा चिकेन लेग पिसखौ एवखांबाय हाफ बयल खालामना दोनबाय ओमफ्राय नैबे पक'रा ना बेखौ एकदम डाइरेक्ट फोमोनखानोसै दा कास्टमार नेगासिनो दं सिङावहाय कास्टमार दं चिकेन पक'रा इयो जों बेखौबो बानायनो नागिरदों इयो बे माबा माबि मिलायदों बेखौ बानायगोन नै बेखौसो बरिया नुदों दा ना लेग पिसखौ चिकेन पक'रा गाइसमोन 6 hours later तो गाइसमोन मोनानि भिउसखौ एसे नायदो मोनानि भिउस बियो गैला नै जोबजोब्बायानो खालि जाबाय चिकेन पक'रा या जोब्बाय ओमफ्राय बै आथिं दंबावो बेनिफ्राय नैबे लेग पिसआ दं आरोना नै टमेट' चाटनि बिराद गोथाव जागोन नैबे टमेट' चाटनिया होमबा लोगोफोर ब्लगा बेखिनियानोसै सोरबाफोर गोदान फैदोंब्ला चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन होमबा बेनोसै गोजोन्थों